खुलुमबाय दिनै 15 मार्च 2024 शुक्रबार बिश्वनाथ जिल्ला हाग्रा बिफाना गुबुन हादोरफोराव बिरलांग्रा दाउफोरखौ बिसनि मुलि दौनानै बुथारनायनि जाहोनाव साथाम फलानफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय साथाम फलानफोरनि मुङा जाबाय दादुल बरा 28 बोसोर बैसोनि, बसंत प्रधान 35 बोसोर बैसोनि आरो बाबुल सयकिया 45 बोसोर बैसोनि। बिसोरखौ बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बिहालनिफ्राय हाग्रा बिफाना एरेस्ट खालामदों। नागपुराव बिगुमै आरो बिबोनांनि गेजेराव जमा जौ लोंबाय थानाय समाव बिसोरनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव बिबोनाङा लहाजों गाग्लोबनानै बिगुमैखौ बुथारदों। बुथारजानाय बिगुमैनि मुङा जाबाय रबि गालिचान्द काहार 30 बोसोर बैसोनि आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अरुण बानुवारी 24 बोसोर बैसोनि। जाथाया जानाय समाव रबिनि बिसि एबा अरुणनि बिब'आ गैयामोन आरो जाथायखौ खालामखांनानै अरुणा स्पटनिफ्राय खारखोमा लांदों। दा बेखौ एरेस्ट खालामनो थाखाय नागपुर पुलिसआ नागिरगासिनो दं। मुम्बाइनि बान्द्रायाव गोसो थोलायनायनि बारहुंखा बारदों। बान्द्रायाव नखराव नांलाय खमलाय जानायाव बिमाया गावनि फिसाजो 19 बोसोर बैसोनि फिसाजोखौ बुथारदों। फिसाजोआ गुबुन सेंग्राजों गोसो थोलायनायनि थाखाय बिमा आरो फिसाजोनि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव फिसाजोआ बिमानि आखायाव अरना होनायाव बिमाया हरखाब रागा जोंनानै गावनि फिसाजोखौनो बुथारदों आरो जाथाया जाखांनायनि उनाव बिमाया पुलिसजों हमजादों। बुथारजानाय फिसाजोनि मुङा जाबाय भूमिका 19 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा बिमानि मुङा जाबाय टीना 40 बोसोर बैसोनि। दिल्लीनि शास्त्रीनगराव गंसे बिल्डिंआव हरखाब गिथाव बाथाव अर खामदों आरो बे हरखाब गिथाव बाथाव अर खामनाय जाथायाव 4 सुबुङा थैदों। थैनाय 4 सुबुंनि गेजेराव 2 उन्दै गथ'फोर। लोगोसे बिल्डिंनिफ्राय 9 सुबुंखौ मोजाङैनो मोजां रैखा खालामफिननो हादों। थैनायफोरनि मुङा जाबाय मनज 30 बोसोर बैसोनि आरो सुमन 28 बोसोर बैसोनि। थैनाय गुबुन 2 गथ'फोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आरो बे अरा गिबियाव माबोरै खामखो बेखौबो दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सालबारि बिटिसि बियाबनि बिपिएफनि एमसिएलए जय मुसाहारिया बिपिएल हानजायाव जयनिं जानायनि उनाव बिपिएफनिफ्राय प्रहलाद ब्रह्मआ गोख्रों बिजाथि फोरमायदों। दा जय मुसाहारि जोंनि सासे एमसिएलएमोन। दा बिथाङा मा सानदों मा साना जों बुंनो हाया। बिथाङा जोंनि इयुथनिबो आफादगिरिमोन। दा बिथाङा हयथ' गावनि बेक्तिगत समस्या जादों खोमा, इलेक्सन गेलेनायाव थाखा फैसा रिन जादों खोमा, बा इउपिपिएलआ माबा लब होदों खोमा बिनो इएम खालामगोन माबा चेयारमेन खालामगोन। दा बिदिनो लब थायो। मानसिनि लबा जोबनो रोङा नङा होमबा? लब जिनिसा बारायनो खमायनो रोङा नङा होमबा? दा बिदिनो गावनि लबखौ हमथानो हायैनि बिथाङा हयथ' इएम जानो लुबैनानै थांदों। खिन्थु दिनै नुबाय गोबां मानसिफ्रा इएम जानो लुबैनानै इउपिपिएलआव हाबहैदोंमोन, बिजेपिआव हाबहैदोंमोन, नाथाय रावबो मोनहैयाखै नङा होमबा? दा बिथाङाबो बिदिनो आलु गेसाव बस्थायाव हाबदेरहैनानै सेवफाहैगोन बेखौ जों दिनै नुनो हायो आरो। हिसाबै जेबो खथि जाया। जया थांदों, बेजों रावबो रायजो राजा थांफायाखै। 2 इयुथनि सेंग्राफोर थांफागोन होननाय खोनादों, बेबो खुनु फेक्टर गैया। सालबारियाव रेजेक्टेड लिडार सासे जय मुसाहारि हिसाबै बे खुनुरुखुम दाख्लै देरहादोंमोन 350 भटआव। दा बे 350 भटआबो बेना गैला। अलरेडि बे माने माबाखौ जय मुसाहारिखौ टिकेट होबा एबाराव जोङो 15,000 भटआवसो जेनगोन। गतिके बिथाङा गाव बुजिखाबाय खोमा, बुजिखाबाय। दा गावबो माने सासे इलिजिबोल मानसियानो नङा बे। मानसियाथ' साइज नायनो गुफुर गोजौ नङा होमबा? खिन्थु बिनि जे संगठनिक जेनाखि खामानि मावनांगौ, इयुथ्सफोरखौ जेरै दैदेननांगौ बिदि दैदेनबो रोङाखै बिथाङा। गावनि लबावनो खालि थाखा फैसा हयथ' बे बै समावहाय जोंनि इयुथ्सखौ मोजां दैदेननो नागारै बे मानसिया हयथ' बियो माबाजों मालाबा फेरेंगाजों रायलायनाय खोनादों जोङो, मालाबा हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमखोमानाय खोनाहैदों जोङो, खोनाफैबाय थादों। दा बेबादिनो बैफोर बे सिप्रां मारिबाय थादों, जासुसि खालामखोमाबाय थादों। बेबादिनो दिनै बिथाङा हयथ' बेबादिनो फाइनाल जाहैदों खोमा। बि एमपि इलेक्सन जोबखांबानो इएम होसिगोन नोंनो। एमपि इलेक्सन जोबखांनानै खय बोसोर दंबावो फालाय? दाथ' जोंना दानि जेनाखि प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव अभियान, जोङो 25, 26 बेखौ गासिबो इनक्लुडेड 24, 25, 26 जों मोनथामबो इलेक्सनाव देरहालांजोबगोन। जों हेट्रिक मारिगोन, जों सिक्सार सेन्सुरि खालामगोन। जों थांखिया बे जोंना। बे जागोन। मानसिफोरनि साननाय हनायखौ रावबो मिथिनो हाया, मानसिनि गोसोखौ रावबो बुंजोबनो हाया।
जोंनि दोलोनिफ्रायबो गोबां खालामदों UPPL गारनाबो गोबां खारबोदों नङा होमबा खारबोआखै होमबा UPPL गारनाबो गोबां खारबोबाय बिथांमोननि सेक्रेटारि UPPL नि सेक्रेटारि प्रदीप कुमार ब्रह्मआनो जोंनाव खारबोदोंना खारबोआखै मेला खारबोगोन मेला खारबोदों आरो जोंनाबो बिदिनो खालामगोन बे गावबागाव बिबेक बिबेसना बिथांमोना कनफिउस्ड माइन्डनि मानसि थिरांथा लानो हायाखै मा जागोन मा जाया बिथांमोना फिल्डआवबो बेराया BSU 9 जन जे थांदों होनदों बिथांमोना मालाबाबो बबे क'क्राझाराव दरसे बर' गामि दं बेखौ मिथिया दरसे हारसा गामि दं बेखौनो मिथिया बे क'क्राझाराव मोनसे वार्ड दं बेखौनो मिथिया बे नेताफ्रा दा बेफोरबायदि नेताफ्रा जायफ्रा माने खुनु BPF आव सार्भिस होफेराखै राजु नार्जारिया टिकेट बिग्रा मानसि नङा राजु नार्जारिया टिकेट होग्रा मानसिसो बिथाङा जोंनि बिबेल हानजानि बयनिसायबो देरसिन बिबानाव दं होननानै राकेश ब्रह्मआ बुंदों राजु नार्जारिया दोलनि बिराद गोरा सासे दैदेनगिरि आरो बिथांनि आखायावनो UPPL दङ साधारन मोनसे टिकेटनि थाखाय बिथाङा रिजाइन होआ खारन राजु नार्जारिया टिकेट रानग्रा मानसिसो गाव बिग्रा मानसि नङा बानसावनाय 100% खारन सेक्रेटारि सासेया टिकेट होग्रासो जायो टिकेट बिग्रा जाया बे खोथाखौ रायजोआ मिथिगौ वार्कारफ्राबो मिथिगौ बिथाङा टिकेटसो होयो बिथाङा लाग्रा नङा मोनसे समाव आंनो सुरु खालामनायमोन जे BPF खौ दावदै खालामनांगौ माने दावदै गला खालामनांगौ बेयो बाक्सायाव जागायजेनबाय मुसलपुराव जागायजेनबाय होननानै आरो दिनै बेनिनो गमामा फिथाइ अर्थात सार्टिफिकेटआ जय मुसाहारि बिथाङा होबाय बाक्साया 0 जाबाय बेवहाय सासेबो BPF गैलिया खारन जय मुसाहारिया सासेल' MCLA दंमोन जायनो बाक्सायाव BPF निमोन बिथाङाबो दिनै जोंजों UPPL दोलोआव प्रमद बर' बिथांनि साननाय आरो मावनाय खामानिखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा जोंजों खामानि मावनो फैबाय आरो फैगौ दिनाव बाक्सायाव जे 0 जाबाय बे खोथाया एकेबारे सार्टिफिकेटखौ जय मुसाहारिया होबाय आरोखि 3,000निबो बारा बिथांनि सापर्टारफ्रा फैदों आरो बहुत मानसियानो फैबावगोन मथथे सालबारियाव बे बाराव आं होनदोंमोन मुसलपुराव 50,000 भट मोनगोन किन्तु दिनै आं मिथिबाय बेवहाय 60,000निबो बारा बे बारनि लकसभा इलेक्सनाव सालबारिनिफ्रायनो मोननो थांगासिनो दङ बे खोथाखौ आंनो दिनै जय मुसाहारि बिथाङाबो होनबाय आरोखि हाग्रामा महिलारि गैला आरो बिराद गिदिर खोथा दिनै आं नोंथांमोननि मिडियायाव बुंसै उइथिन दा 10 डेज नामखौ बुङा दे P आखरनि सानै MCLA सानै गेजेराव सासेया 7 दिननि गेजेराव जयनिं जानो थांगासिनो दङ आरो सानै ex-MLA आरो 3 ex-EM बेसोर गासिबो उइथिन दा 10 डेज हाग्रामाखौ जोख्रबनानै दोदावना गारहरनानै जोंजों गासिबो फैनो नागिरदों आरो ब्रह्मआ अलरेडि जोंजोंनो दंखायो साननैसोनि उनाव बिथाङा जोंजोंनो जइन जानानै जोंजों खामानि मावगोन चन्दन ब्रह्मआ जोंजोंनो खामानि मावगासिनो दंखायो आरोखि जयेन्द्र बसुमतारिया गोबां सम जोंनि हारिनि थाखाय खामानि मावखानाय सासे सोद्रोमा MLA जानानैबो बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथाङा सासे राफोद माने दैदेनगिरि हिसाबै जोंनि UPPL दोलोआव सिनायथि जाखानायमोन बिनिखायनो बिथांनो मानगोनां मोनसे स्टेज बिथांनो जों होदों आरो जोङो बिथांनो टिकेट होखांनायनि उनाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि पृथ्वी नारायण देबमेस राजा बे राजानिफ्राय हाग्रामाया बहुत बुरजा बाख्रिसेनिफ्रायबो बारा फैसा लादों बेनिखायनो गावनि जि आगोमा लिडारफोर दंमोन खाम्फाखौ लानानै प्रमिला आब'खौ लानानै बिभिन्न नाम लाजोबला जोङो दा बै माखासे मानसिखौ थगायनानै बिथाङा पृथ्वीराज नारायण देबनिफ्राय बाख्रिसे समान फैसा लादों आरो पृथ्वीराज नारायण देबानो बिथांमोननि केन्डिडेट खोथा राजु नार्जारिया दोलनि बिराद गोरा सासे दैदेनगिरि आरो बिथांनि आखायावनो UPPL दङ साधारन मोनसे टिकेटनि थाखाय बिथाङा रिजाइन होआ खारन राजु नार्जारिया टिकेट रानग्रा मानसिसो गाव बिग्रा मानसि नङा बानसावनाय 100% खारन सेक्रेटारि सासेया टिकेट होग्रासो जायो टिकेट बिग्रा जाया बे खोथाखौ रायजोआ मिथिगौ वार्कारफ्राबो मिथिगौ बिथाङा टिकेटसो होयो बिथाङा लाग्रा नङा नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि